गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। तामुलपुर महकुमानि इकराबिल गामियाव गणेश फुजानि प्रसाद जानानै उन्दै गथ'फोरजों लोगोसे 55 सा सुबुंफोरा फुड पयजनिं जादों होनना मिथिनो मोन्दों। फुड पयजनिं जानायफोरखौ नाग्रिजुलि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो फुड पयजनिं जानानै सासे 10 बोसोर बैसोनि गथ'आ रुंसारि जायो। रुंसारि जानाय गथ'नि मुंखौ ज्योतिका नमदास होननानै मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर महकुमानि खुंथायनि आरो सावस्रि बिफाननि बिबानगिरिफोरा फुड पयजनिं जानाय जाथायखौ नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय मैया 17 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिक'त्रायाव थानाय बैराथि न'ब्लांनि लांगोनायाव सिडली चिरां दख'रा एबसुनि बानजायनायाव नैथि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजकुमार मोसाहारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवना होयो आरो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि सामासरन औवारी, चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकेल बसुमतारी, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सायखं बसुमतारीजों लोगोसे मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर कृष्ण बसुमतारीयाबो बाहागो लायो। बर'नि जाखांफु देंखोगिरि निफु बसुमतारीयाबो हाबाफारियाव बाहागो लानानै देंखो रोजाबनायजों लोगोसे सिडली चिरां दख'रा एबसुनि सिङाव थानाय ओनसोलनि दैदेनगिरि मेलेमजिबिफोरजों लोगोसे दाब दाब गामिनि रायजो राजाफोराबो गाजा गोमजायै बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजकुमार मोसाहारिया बाहागो लानानै बैसागु रंजानायखौ मोनसे मोजां थासारियाव लानानै फैनांगौ। बैसागु मोसानाय मानि जौ लोंनाय, बैसागु मानि जौ लोंनानै रंजानाय बियो नङा होनना फोरमायो चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजकुमार मोसाहारि। बिथाङा मनीषा बर'खौ बुथारग्रा देबाशिष कारखौ हमनांगौनि दाबिजों मैया पेट्रल पाम्पनिफ्राय सार्कोल अफिस थेलामारासिम हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मनीषा बर'खौ बुथारग्रा दायनिगिरि देबाशिष कारखौ हमना फासि होनांगौ होनना स्ल'गानजों गोमखांहोयो आरो थार बिजिरनाय मोननो हास्थायदों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बानजायदों एबसु, बड' साहित्य सभा, एसटिसि, एसटि, सनितपुर डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ गासै जयै बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि प्रसान्त बर'आबो बाहागो लायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मनीषा बर'खौ जिनाहारि खालामना बुथारग्रा दायनिगिरिखौ सरकारा हमनानै फासिनि साजा होनांगौ होननानै दाबि दैखाङो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।